Good morning लोगोफोर welcome back to my channel ओमफ्राय आङो नै दा फुंनि जानाय बानायगासिनो फिसाजोनो थाखाय स्कुलाव जालांनो थाखाय आरो जालायलांबाय थादो लोगोफोर दिनैनि जोंनि ब्लगखौ ओंखाम एवबाय आङो आलुजों ओमफ्राय नै साहा जानबाय साहा फुदुङाखै नालाय ओमफ्राय टाइमाबो एथबां जाखायाखै आरोना दासो 6टाल'सो जादों थाब सिखारदों जोङो साहाबो फुदुंसै फिसाजों ओंखाम संखाबाय जालायलांबाय थादो लोगोफोर दिनैनि जोंनि ब्लगखौ फिसाजोखौ रेडि खालामखांना ओमफ्राय नै टिफिन रेडि खालामबाय आङो दिनै केकखौनो हरनोसै गेन्द्रिखौ लांसिगोन दिनै गेन्द्रिखौ हरनोसै नुवाखै खोमाया माबाबाय थानानै ओइयाव फुथुरबाय थायो वालाव माखौ लानानै थांबाय लोगोफोर एसे बोरैबा मोनलायदों आरोना उन्दैनिफ्रायनो फिसिनाय नालाय ओमफ्राय फिबायबो थाया नालाय ओरैनो दा सिगाङाव मासे फिदोंमोन आं ओरैनो लादोंमोन आरो ओमफ्राय बेखौ आं गैयामोन बेखौ लांबा ओमफ्राय नै एबारनियाव आं दंमोन नालाय एसे बोरैबा मोनदों आरो उन्दैनिफ्रायनो फिबाय नालाय ओमफ्राय आंबो हैयोमोन नालाय आदारखौ आइ गैयाबा आइबो हैयो आंबो हैयो आरोना ओमफ्राय एसे बोरैबा मोनदों न' फोसाबसै आङो उफाय गैया हराबाबो जाया ओमफ्राय बेमार खोनागासिनो नालाय ओमफ्राय जोंनाथ' जायाखैमोन ओमफ्राय थेवबाबो हरबाय बांद्राय दाम मोनासै 14,000 होबाय जालांनो मोनबाय आरो एसे लोगोफोर दायो आङो एसे न' फोसाबसै जालांबाय थादो लोगोफोर ब्लगखौ एसे आलासि फैनो नागिरदों लोगोफोरनि बेदर लानानै दासो फैदों आं गामिनि दखानाव संनोसै दासो जेबो सङाखै 11ता जालायबाय दासो संसै आइमोन फैनो नागिरदों जालांबाय थादो लोगोफोर संगासिनो नै लोगोफोर दाउ आलु दालि संहरनोसै दालि रुबाय कुकाराव फैलायबाय लोगोफोर ओमफ्राय आङो नै साहा फुदुंलायबाय साहा जानलायबाय नै दालि मोनबायमोन ओमफ्राय नै आलासिफ्रा थांबाय ओमफ्राय दसे रेस्ट लानो नागिरबाय गथ'आ थाया ओमफ्राय गावजों गेलेफाबाय थानांगौ आरोना गाबलाबायबाय थायो ओमफ्राय फुथुबाबो उन्दुआ ओंखायनो आङो रागा जोंनानै हमवार्क लिरहोदोंमोन गावबो लिरनो होननायखाय ओमफ्राय नायलाय लोगोफोर हमवार्कखौबो न'आव जेनेबा न'आव लिरनो होबा बिराद मोजां लिरो आरोना ओमफ्राय स्कुलाव मानो मोजां लिराथाय इयो रोंजोबथारबाय आरो ओमफ्राय स्कुलाव मोजांखौनो लिरा नालाय गासिबो टिचारा लिरनानै हरफिनजोबनाय गोजा मा खालामनांगौ दे बेखौ एथ' मोजां लिरो न'आव ओमफ्राय स्कुलावबा मानो लिरनो गोसो जाया दासो उन्दुलांबाय लोगोफोर हारसिंनो दसे लेखा लिरनानै एकदम उन्दुनो नागिरथारलायो दाना आंखौबो उन्दुहोआ आंहा थायैनो उन्दुनो ओंखारो ओमफ्राय उन्दुहोआ मेसेबानो रागा जोङो आरोना
एसे रायजाबायबो आंजों।